नाङा नों बायदि आगलायनायखौ नांला नों बायदि आगलायनाया मेरला दङ नै आगैया दिनैनो थांगोन दिनैनो मोनगोन गथ' मोनबायथ' दिनैनो मोनबावगोन नोङो दिनैहाय आं आदा खाथिनाजोंहाय रायज्लायहोनो सानदों मा रायज्लायो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरोखि अब्ला नायलांनो हागोन नै आदा खाथिनाजों रायज्लायदो न' हेल' औ हेल' होनदो आदा मा बिलाइ मा खबरालाय बिदिनोसै ओमफ्राय माथो हा बिदिनोसै होननांगौ खबरा आंजों रायज्लायनो नागिरदों होनलाय नोङो खबर लाहरदों आरो मा बबे दङ होननानै सोर बिलाइ नाम गैयि हा नाम गैयि है सिनायनो हायाखै नामा नोङो हा सिनायनो हायाखै नामा ओहो मानो सिनायनो हायाखै नोंलाय सोर बे सिनायनो हायाखै नामा नोङो ओहो सिनायनो हायाखै ओहो आं शिलंनि दा हा आं शिलंनि थोद हमनो हाया आरो नोङो आंखौ हमनो हाया सोलाय रावाखौ मोजां हमलाय हमनो हाया मा सोरमोनलाय हमनो हानायनि मोजां आन्दाज लालाय आदा हमना रायलाय हायाव नोंनि हिनजावनोलै आदा नङालै मा नोंनि हिनजावनो ओमफ्राय नों दाख्लैहाय डकुमेन्टस गोमानायनि मेथाइ खनहोनायावहाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदोंमोन दा आदा गोमानायाव ओमफ्राय बे नोंनि हिनजावा आंनावहाय कल खालामहरदों डकुमेन्टसखौ मोनबायना मोनाखै होननानै आंनि बोराइयो होननानै बुंदों आधार कार्ड पान कार्डआ अबाव दङ ओइ फंबाय खाले दोनदो फंबाय खाले बिदा खाले मा होनलाबायखो बेलाय बा बेनोसो माबायाव बिजामादै मोनथिंजाय जा आंना हिनजाव दंमोन हिनजावखौ नायनो जानानै मानोथो गारनायथारखो आं गारदों नोंखौ नों बायदि आगलायनाय हिनजावा दुनिया मेरला दं ने आदा बाथे हिनजाव सासेबो मोना नोङो खैला मोलाव सानै दंबावसो आदा खाथिनानो नै ने खबर लाहरदों आरो न'आव थांदोंना थाङाखै होननानै नोंदाया लिंहरगासिनो माथो नाङा नों बायदि आगलायनायखौ नांला नों बायदि आगलायनाया मेरला दङ नै आगैया दिनैनो थांगोन दिनैनो मोनगोन गथ' मोनबायथ' दिनैनो मोनबावगोन नोङो मोनबायथ' आंहा नों फोरोंगिरियासो आगलायनाय होनदों गथ' मोनबायथ' थोद दोनदो जाम्बिलाय दानदोलै औलै ओमफ्राय गोदान मेथाइ गैया आदा एसे हिट ना आमाय थुख्लाव नांलायनायनि गोदाना मेथाइ दङ आंनि गावखौनो गाव बानायना लादों आरोखि आदसा मेगन थाइसे दंनायमोनबा हिनजावफ्रा लंपेन्टआव बारथाबना खारफागौमोन रानजि दुखिबाबो होननाय आदसा ओमफ्राय दानि रायज्लायहरखानायखौथ' नांखाला दा नोङो नाङा आदसा नै माथो इबो बेङाखैनो बेंनांगौसो आदसा दा हिट दोंनैसो लागायनायसै आरोखि जोंना आदा खाथिना दा गंनै दंखायो माथो आदा गंथाम गंनै दंखायो फेंनाया हिट मेगन थाइसेया दोंनायमोनब्ला हिनजावफ्रा लंपेन्टनि बेलाव हमथानानै खारफागौमोन इन्थि फाग्लियाबो खारफागौमोन मेगन थाइसे नुब्ला इन्थियाबो आंजों खारफागौमोन नोङो लायदो बेनो गुजुनाया मेगनबो गैया माबो गैया सोर हिनजावाथो सोरब्राव बावगोन सोर हिनजावाथो नायसनबावगोन रानजि दुखिफ्राबो आंखौ सैला
ra ran đi fra về ăn khởi xây thành la còn về cái mà về cái ra lấy lang về hát xin ấy thàn ăn bay để đâu chia ra anh giàu cha chỉ về chung rau bay la và lấy là ra gấu mẹ chỉ mình bay đi là ra gấu mình khẩu lại bơ gỡ ra ai in si pha lý phèn bay đi khâu lấy mua cái mua rượu ser bà hành giáo pha la này bà ma dân ra ghé ta bê la này bà lấy ayo ma dân ta thar gen mẹ con thấy xin nó la hành giáo ra các bà gạo mẹ mẹ con thấy xe về khi ra về đến chỉ phá lý về khát phá đâu mẹ mẹ con thấy xe con là khâu lại bạn đây lấy ta phiền bày đi lấy cái ra thầy sẽ bên cái ra bay thằng thầy nè hành giao fra rau bên nay son bay dài hành giao ở bên xem gần thì hà lấy mà dân ra gần bằng gan đầu dân sẽ khắp ba bay bay đi theo lấy xe lên giáo lấy phá hoa bông đình tìm chỉ phá ghi về khát phá bay đào hình giáo bên này son grang la này son grang la đi cho cao lấy hình dòng pha này xuân răng la ba ayo ya ba lon da si ra nang bay ya ba lon da si ra nang bay hình dấu lấy các và bao tình này đi trên để màu lê ở đây nè cha năm bay lấy xí lấy hình dấu mà nè các và bay là जै नोंखौ लाबाय थाय निस्सय माहाजोन जाबाय साननानै लादो आदा खाथिना ने खौलाय माथो थाखायानो थाखा एभेलेबेल मा खालामनाय गोसो र'